Hello everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि गोदान भिडिअ बरायबावनाय थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङै दं मोजाङैथ' गैया माने बिराद गगा मोननाय आंहा दैलि गारि सालायनाय जायो दखानाव थांनाय जायो बेनिखायनो बिराद गगा मोनो आरो आं जि गोबाव जाबाय गगा मोननाया सानफ्रामबो दै गुदुं लोङो थेवबो गगा मोननायानो खारनो रोंला ओमफ्राय खिन्थु आं गगा मोनबा जेबो माबाफोर जाखाया आरोना मुलिफोर जाखाया स' लोगोफोर आं मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों आरो नोंथांमोनहाबो बिदि जाथाया जाखांबाय जानो हागौ जाथाय माने बेयो दा जाबाय थाखानाय आरो जाथायथ' नंला ओमफ्राय नोंथांमोनहा मिथिखागौ आरो जायफोरा मिथिदों माने कमेन्ट हरबानो जाबाय ओमफ्राय बिराद रागाबो जोंनो ओंखारदों जानो हागौ नोंसोरो स' लोगोफोर दायो नायलांदो लेट्स गो दाबो सिखाराखै नालाय माने गगा मोनदोंबो ओमफ्राय सान्दुंबो दुङा स' लोगोफोर नोंथांमोनहा बेबायदि माबा पुलिसफोरनिफ्राय बिदि रिसिभ मोनदों जानांगौ हमजानानै बा हेलमेट गैयाबा ड्राइभिं लाइसेन्स गैयाबा माबा गैयाबा बेबायदि हमनानै बिदि मोनदों जानांगौना लोगोफोर स' नै आंनाथ' मोननै जाबायानो माने फार्स्ट दाख्लि आनड्रेसमोन आरो ओमफ्राय आङो हेलमेटबो हमखादोंमोन सानैमोन आरो आंनि सासे मामि दंमोन ओमफ्राय आं दंमोन ओमफ्राय सानैबो जोङो हेलमेट हमखानायमोन आरोना बेयो गौराङाव हमजादोंमोन आनड्रेसमोन आरोना बेवहाय ओमफ्राय स' लोगोफोर आंना हेलमेटबो दंखायोमोन ओमफ्रायसो माबा ड्राइभिं लाइसेन्स गैयामोन हयथ' ओमफ्राय माबा दंमोन आरोना ड्राइभिं लाइसेन्स गैयाबाबो लार्नार दंमोन ओमफ्राय लार्नारा अनलि थ्रि मान्थसल' जादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैनोथ' सिक्स मान्थसिम सालायनो मोनो होननानै बुङो आरोना स' ओमफ्रायो लार्नारजों दाना सालायनांगौ एलाउडआनो गैला आरोना लोगोफोर आगोलावथ' दङमोन ओमफ्राय दाना एलाउड गैला दाना हेलमेट गानाबाबो दाना बिदिनो ड्राइभिं लाइसेन्स गैयाबाबो डाइरेक्ट माने बेबायदि रिसिभ हरो ओमफ्राय सालान लिरनानै हरो आरो सालान लिरनानै हरनाया जाहैबाय एकदम खेबसेनो 5,000 खारोना खोन्थादोंमोन ना नै बिदि रिसिभ मोनदों डाइरेक्ट आंना सालान फैनाया 5,000 फैदों आरोना लोगोफोर स' नोंथांमोनहाबो मोनदों जानांगौ हेलमेट हमाखैबाबो माबायाखैबाबो 5,000 सालान दानो आरोना ओमफ्राय बे फैसाखौ दानो होथ'नाङा आगोलावथ' होनांगौमोन ना डाइरेक्ट बिदिनो 500 1,000 जों बिदिजोंनो गयोमोन ओमफ्राय दाना रुल्सआ सोलायबाय आरोना डाइरेक्ट बिदि 5,000 हरो 5,000 बिदि हरो मेसेजबो हाबफैगोन ओमफ्राय बेखौ दानो होनाङा बिसोर होननानै बुंदोंमोन जोङो फार्स्टआव आं हमजाबा खालि जोङो बिराद नार्भास जाबाय गिबाय नालाय बेखौ जोङो सोंहैदोंमोन आरो थानायाव सोंहैफिनदोंमोन जोङो माने ड्राइभिं लाइसेन्सबो दंखायोमोन हेलमेटबो हमखादोंमोन जेनेबा ड्राइभिं लाइसेन्सआथ' लार्नार जाबायमोन ओमफ्राय अलरेडि आंना सौफैयाखैल'मोन आरो अरिजिनेला सौफैथ'वाखै मालाय सौफैयैखौलाय मा खालामनो आरोना लोगोफोर मालाय सौफैयाखैबा जेनेबा अनलाइनावसो बानायदों नालाय मालाय सौफैयाखैबा जेनेबा बेजोंनो सालायथ'नांगौ ना गारिखौ दोनथ'नांगौ बिदि जाबाय आरोना ओमफ्राय दाना बे 6 मास बिदिनो माबा होखाबाय नालाय लार्नाराव स' जोंहा मिथियाखै नालाय सालायबाय ओमफ्राय दाना आंना 3 मान्थसल' जादोंमोन नालाय 6 मास मार्च दा जानुवारि ना फेब्रुवारि मार्च जेनेबा मार्चनि सिगां बिदि बानायनांगौमोन आरो मार्चसिम हरदोंमोन आरोना स' लोगोफोरा आंथ' एप्लाइआनो खालामखांखाबाय ओमफ्राय आं एप्लाइ खालामबाय माबाय बिदि होननानै खिन्थाबाय आरो थेवबो बिसोरो मानिया डाइरेक्ट 5,000 सालान दानबाय नोंखौ फट' खेबबाय फट' खेबबाय बेयो अनलाइनजोंसो बख'खानाय आरोना बे रिसिप्टआ ओमफ्राय स' 5,000 सालान दानजाबाय नालाय जोङो नायदोंमोन आरो नायदोंमोन ओमफ्राय नायनानैहाय माबायावहाय थानायाव थांनानै सोंहैदोंमोन जोङो पुलिसफोरनावनो सोंहैदोंमोन आरो माने नार्भास जाबाय जोङो एथ' माने बिदि दानखो बिदि सानबाय आरो जेनेबा लामोन 1,000 बिदिनो 2,000 बिदिनो 500फोर बिदि लामोन आरो जोङो जेबो अपसन होआमोन लामोन ओमफ्राय स' डाइरेक्ट बिदिनो 5,000 बिदि लेखा दानबाय नालाय जों गिबाय ओमफ्राय नार्भास जानानै जों सोंहैदोंमोन आरो बिसोरो होनदोंखि माने नोंसोर दानो होयोबा 5,000 होनांगोन खिन्थु देनां गावसोर नटिस होनानै लेंहरोबा नटिस हरनानै नोंसोरखौ लेंहरोब्ला नोंसोरो फैनानै रायलायफैबा खम मोनगोन होनदों नाथाय बिदि खम मोननायनि एलाउडआनो गैया जानो हागौ उनावबा मा जागोन जों मिथिला आरो स' बेबायदि रुल्स बानायनो नाङामोन आरोना लोगोफोर आरो सेकेन्ड टाइम फार्स्ट टाइमाथ' थांखांबाय ड्राइभिं लाइसेन्सबो दंखायोमोन ओमफ्राय हेलमेटबो हमखादोंमोन सेकेन्ड टाइमा जाहैबाय आङो दतमायावहाय आंहा कलेजआ दतमायावमोन नालाय आं कलेज माबादोंमोन नालाय कलेजाव थांबाय आङो सासे लोगोजों आंजों थांदों आरो कलेजावहाय ओमफ्राय स' कलेजावथ' स्कुल ड्रेसजों थांनायमोन कलेज ड्रेसजों थांनायमोन कलेज ड्रेसाव थांनायावथ' आगोलाव स्टुडेन्टफोरखौ हमामोन ना ओमफ्राय जोंना फर्म फिलआप जादोंमोन आरोना एग्जामाबो 18आवनोमोन आरो ओमफ्राय जोङो मैयाहाय फर्म फिलआप दंमोन नालाय फर्म फिलआप खालामनो थांदोंमोन आरो स' थांबाय फार्स्टआव बिसोरो लाखियासै आरो फुङावहाय थांनायाव बिसोरो लाखियासै ओमफ्राय बिदिनो फर्म फिलआप खालामखांनानै जोङो फैनानै 12थासो जाबायमोन आरो बिदियाव फैबाय जोङो फैनानै
ओमफ्राय आङो मा रायलायदोंमोन आं फर्म फिलआप खालामखानानै फैबाय ओमफ्राय आगोलावथ' स्टुडेन्ट बिदिनो कलेज ड्रेस गाननायखौ नुबा लाखियामोन ना ओमफ्राय दाना लाखिबाय दाना हेलमेटआथ' मोनसे दंमोन ओमफ्राय बे आंनि लोगोना गैयामोन आरोना स' बेखौबो डाइरेक्ट बिदि आङो माने बे फार्स्ट मोननाय रिसिप्टखौ खोन्थाखांखाबाय आरोना बेखौ फार्स्ट मोननाय रिसिप्टखौ आं खोन्थादोंमोन आरो सार आंनो दानखांखाबाय बियो जेनेबा बिसोरो होन्दोंमोन नालाय बिदिनो हमजाबा बेखौ खोन्था बिदि होननानै स' आङो खोन्थाबाय दतमायाव खोन्थाबाय बेखौथ' क'क्राझाराव गौराङाव हमजादों नालाय ओमफ्राय आङो स' दतमायाव खोन्थाबाय दतमायाव खोन्थानायाव मा खालामखो बे सोलिया बेखौ आरो गोदान खालामबावगोन होननाय बे सोलिया होनबाय ओमफ्राय बिदि खोन्थाबाबो जेबो सोलिया बेयो ओमफ्राय आरो दाना मोनसे बेबायदि हरबावबाय बेबो 5,000 जाबाय बेबो 5,000 बेसेबां थाखा 10,000 जाबाय स' जा बोरैबा मोनबाय आङो बोरैबा मोनबाय लाइसेन्सबो दंखाजोबो जेनेबा लार्नारबो दंखाजोबो जाबाय ओमफ्राय स' माने लार्नारा आंना सफैनांसिगौल' एप्लाइबो खालामबाय माने बे माबाखौ लार्नारखौ माबानानै स्किप खालामनानै बे माबायाव नायबाबो अनलाइनाव नायबाबो नुखाबाय एप्लाइ खालामहरबाय मालाय प्रसेस जागासिनो दासो स' ओमफ्राय जा दुखु मोनबाय दा होमबाथ' गारिखौ बायनानै होमबाथ' लार्नार माने अरिजिनेल फैयागौ माने आं होमबालाय ओरैनो गारिखौ दोनबाय थागोन आरो सालायनोबो मोननाय नंला बिदि जाबाय माने बिराद आलदा रुल्स बानायबाय आरोना स' बिराद गाज्रि मोनबाय ओमफ्राय जेनेबा आउट ड्रेसाव हमबाबो अरजालामोन बे कलेज ड्रेसाव हमजानानै मा जानांगौ ओमफ्राय कलेजआथ' जोंना 18आवनो आरो एगजाम दङ 18आवबो जेनेबा लाइन बासफोरजों थाङोबाबो नोङो टाइमावनो सौहैनाय नङा जेनेबा फुंनि जेनेबा एगजामबा ओमफ्राय बिदिनो न'नि गारिखौथ' लांनांगौ जायोना जेनेबा बे फार्स्ट जेनेबा बिसोरथ' टाइम नङाबा खारा लाइन बासफोरा टाइम जाबासो खारो मालाय 9टा बा 9टा बिदियावसो खारो जेनेबा जोंनाथ' 9टा 9:30फोरनिफ्राय जेनेबा फुंनि माबाया जायोना जेनेबा एगजामा जागोन ओमफ्राय स' बिदिबा गारिखौ जेनेबा कलेज ड्रेसजों गालांनायखौ हमाबाबो जागौमोन आउट ड्रेसबा जेबो नङामोन आरोना बे कलेज ड्रेसखौबा मानो हमनांगौ जेनेबा जोङो एगजाम हैनांगौ 18आव एगजाम हैनांगौ स' जेनेबा आङो 18आवहाय एगजाम हैयोब्लाबो आरो बिदि हमजाबाथाय आरो बिदि मोनबावगोन स' बिराद माने आं गोसोखौ बोरैबा गाज्रि मोनथारदों आरोना ओमफ्राय रुल्सखौ बिदि बानायनो नाङामोन बिसोरो ओमफ्राय दानो आंना मोननै फैनानै दं आरो नोंथांमोनहाबो रागा जोंनो हाखागौ माने मामाया मा गोदान रुल्स बानायोना ओमफ्राय दाथ' आरो नै टट'नि जालायबाय जेनेबा टट' सालायग्राफ्राबो बेस्रा जेनेबा बिसोरबो लन लानानै न'खर दैदेनलांनो थाखाय न'खर दालांनो थाखाय जालांनो थाखाय फिसा फिसौफोरखौ माबानो थाखाय फोरोंलांनो थाखाय टट' बायो टट'आबो जेनेबा सोरबा फाइनान्सबो हरदों जानांगौ स' बिसोर खारनो मोनाबा मा जागोन ना लोगोफोर ओमफ्राय स' नैबेबो मालाबा दावराव जाखागोन नै बिदि लाखिबाय थानायाबो मालाबा दावराव जाखागोन दाथ' नों आं पाब्लिकफ्राथ' जेबो रोङा जाय गरम मानसिफोर बेफोर मालाबाहाय दावरावा जाखागोन स' एकदम सरखारानो माबा थै सोबख'ग्रासो जाबाय जेनेबा 500-1,000 लाखि जेनेबा लार्नारजों सालायदों 500-1,000 लाखिदो जों हयथ' बेखौ होबोगोन आरो आगोलनिफ्रायनो होबोखानाय हेलमेट गैयाबाबो माबा गैयाबाबो 1,000 बिसोरो लाखायो बिदिखौबोथ' जोङो माबाबाय आरो खनसेहायबो आंना हेलमेट गैयियाव ओरै जादों आरो हेलमेट माने सासे मानसिनिजोंसो थांफादोंमोन आरो बेयावबो आंना हेलमेट गैयामोन बेयावबो आं कलेज ड्रेसखामोन आरोना बेयावबो आं हमजाबावबाय बेयावबो कलेज ड्रेसखामोन ओमफ्राय आंना हेलमेटल'सो गैयामोन हेलमेट गैयियावबो दाना बिसोरो स्टुडेन्ट जोङो माबा फर्म खालामनो फैदों मादों बिदि होननानै सोंबाय होनबाय होमबाबो मानिबावाब्रा 500 लाखिबाय 1,000मोन नालाय बे मा होनोलाय हेलमेट गैयिनिया 1,000मोन नालाय बेवहायबो 500 लाखिबाय होबोबाय स' बेबायदिनो लाखिबानो जायोमोन बेखौबो स' डाइरेक्ट बिदि 5,000 होयोबाथ' देनां गावसोर लेंहरबाथ' 10,000 बेसेबां खमायगोन गावसोरथ' होनदों आरोना उनावहाय रायज्लायबा खमायगोन बिदि एथ' बुरजा होनाङा बिदि होनना बुंदों जोंथ' ट्राफिक पुलिसनावबो सोंहैबावदों नालाय बे क'क्राझार थानायाव ओमफ्राय बिसोर बिदि होननानै बुंदों आरो बे रुलखासो बेखौ नोंसोरो गिनो नाङा बिदि होननानै बुंबाय आरो स' गिनो नाङा बे 10,000 फैसाया ओरैनो फैगोन नामा जेनेबा सोबख'नायसो जों पाब्लिकफोरनिफ्राय सोबख'जोब्बाय आरोना मा खालामनो रुलफ्रानो गोदान नियम खालामजोब्बाय बेबायदिबा जोङो गरिब गुन्द्राफ्रा जेनेबा जोङो लामायावबो ओंखारनो हाला जेनेबा जोंनाव न'खराव जेनेबा साफा हमनानै लादो जोंनि न'खराव 3 फेमिलि ओमफ्राय जेनेबा गारिया आंनावल'सो दङ ओमफ्राय जेनेबा
बै माखासेफ्रा गारि गैया जेनेबा ड्राइभिं लाइसेन्सआ आंनावल' थागोन ओमफ्राय बैसोर न'खरनि माखासेफ्राथ' आंनि गारिखौ लांगोन जेनेबा बबेबा थांनायाव लांथ'गोन माथ'गोन जेनेबा बिसोरो ड्राइभिं लाइसेन्स गैया जेनेबा बिसोरो जेनेबा बोरै जेनेबा गारियानो गैया जेनेबा गारिखौ आं बेयाव टाउनाव लाबोबाय बिसोरो हजोंहाय थाबाय नालाय गामियाव थाबाय नालाय बिसोरो जेनेबा बिसोरो ड्राइभिं लाइसेन्स बानायनानै लससो जागोन गारिखौनो बिसोर सालायाबा जेनेबा आंसो सालायो गारिखौ बिसोरथ' बै दैलि आंनि गारिखौ मोना बिदि होमबालाय गासिबो न'खराव बेबायदिनो ड्राइभिं लाइसेन्स मोनसे बानायजोबनांगौ गारि गैयाबाबो बानायजोबनांगौ बिदिसो रुल जाबाय बियो स' बेबायदि रुल खालामनाङामोन आरोना बिराद दुखु मोनबाय ओमफ्राय दा एग्जामखौ आं बोरै हैबावगोन एग्जामखौ आं बोरै हैबावगोन जेनेबा आङो एग्जाम हैनो थांनायावथ' आंनाथ' दाबो लार्नारैनो दंना अरिजिनालाव फैथ'वाखै बे एग्जाम थांनायावबो सानफ्रामबो बिदि मोनबोबाय थाथोंल'सै सय दिनसो जाखायो एग्जामफोराथ' बेबायदि मोनबोबाय थाथोंसै आरो मा जाखो बियो स्टुडेन्टफोरखौ एसेबाबो कनसिडार होबानो जायोना जेनेबा आन्दार्सफोरखौ जेनेबा आउटआव थांनाय मानायखौ बिदिखौ हम ओमफ्राय बेबायदि इमान जेनेबा आङो 10 बार हमजादोंबा फार्स्ट फैयोबा बेसेबां जागोन 10 बार हमजादोंबा 5,000 बेसेबां जागोन आंना 20,000सो जागोन माथो 5,000 बा खर'आनो गरम जाजोबबायलां माबायदि रुल खालामखो गभर्नमेन्टआ माने जोंनिफ्रायसो सबख'नानै लांनाय होमबा जों गारि सालायनो मोनाब्ला गारिखौलाय मानो दिहुननाय आरो टट'खौबो जेनेबा सालायनो मोनाबा टट' कम्पानिखौनो बन्द' खालामनांगौमोन टट' कम्पानि बिजनेसफोरखौनो बन्द' खालामनायसो जाबाय बियो टट'खौ सालायनो मोनाबा टट'खौ मानो फाननाय टट'खौ मानो बायहोनाय सोरबाथ' मालाय लन लानानै बायदों जानो हागौना बेबो मालाबा जागोन दावराव र' बे जाथ'वाखै बेबो मालाबा जागोन दावराव इमान बिदि सालान लानो नाङामोन मिथिबाय बिराद आङो बोरैबा मैया जा दुखु मोनबोखादों आरोना बिदि कलेज ड्रेसाव हमनायनि थाखाय ओमफ्राय आउट ड्रेसबा जेबो नङामोन कलेज ड्रेसफोरखौबाबो स्टुडेन्टफोराबो जेबो फ्रिदम गैला होमबालाय जेबो उदांस्रि गैला जेनेबा उदां गैला आरो स्टुडेन्टफ्राबो जेबो आगोलावथ' स्टुडेन्टफोरखौ लाइन बासफोरजों थांबानो फैसाखौ खम लानांगौ स्टुडेन्टफोरखौ बिदि होनलायलायोमोन ओमफ्राय दानाथ' स्टुडेन्टफ्राबो होमबालाय जेबो एलाउड गैला स्टुडेन्टफ्राबो जेरावबो थांनो थाखाय जेबो फ्रिदम गैला स्टुडेन्टफोरखौबो नों बिदि हमोब्ला ओमफ्राय एग्जाम हैनांगौ आंहा मा जानांगौ जेनेबा आंहाल' नङा बयबो स्टुडेन्टफ्राबो जेनेबा हयथ' न'नि सोरनिबा गारिखौ लाबोथ'नानै एग्जाम होफैदों जानो हागौ एग्जामखौथ' स्टुडेन्टफोरा इम्परटेन्ट सानोना स्टुडेन्टखौ बेबायदि खालामनो नाङामोन आरोना स्टुडेन्टखौ बिदि खालामबाथाय जेनेबा एग्जामखौनो होफैनो मोननाय नंला सोरबा जेनेबा बिदानि सोरनिबा गारि लानानै फैगोन जेनेबा फरिखायाव थाब सौफैनो थाखाय गोजाननिथ' कलेजाव हाबफैयोना गोजान जायगानि ओमफ्राय गारि मोनस'वा माबा मोनस'वा मटर मोनस'वा जेनेबा गारि खारै गामि गोथौनि फैयोना बिसोर सोरनिबा गारि लाबोफा बिदि हमजानानै मा जानांगौ जेनेबा बेखौथ' बिसोरो दानो बिया 5,000खौ डाइरेक्ट बिदिनो 1 बोसोरनि उनाव होनांगोन 2 बोसोरनि उनाव होनांगोन बिदि होननानै बुङो आरो नायनोसै उनाव मा जायो लोगोफोर स' नोंथांमोनहाबो आङो बेखौनो बुंनानै सिरि थानोसै आरो स' नोंथांमोनहाबो बिदि मोननो हागौ आंथ' मोननै मोनबाय नै 5,000 दायो सालायनोनो गिबाय आंथ' दा गामियाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय दा सालायनो गिबाय आङो जेराव पुलिसफोर थादों होनदों स' बिदि दानबाय थायोबाथ' आंना इमान बुरजा जागोन बिला बिदि खालामनो नाङामोन बिसोरो लार्नारखौ जेनेबा लार्नार होननानै जेनेबा एसे कनसिडार होजायो जेनेबा आंथ' एप्लाइ खालामबायना ओमफ्राय मालाय फैयाखैबा मा खालामनो आं मैया सोंदोंमोन नाथाय दाबो फैयैखौ मा खालामनांगौ आं स' बिराद रागा जोंदों आं बिराद दुखुबो मोनदों मैया नार्भास जेबो ओंखाम जायाखै सानसे चावमिन जानानै थादों आं मिथिगौ गोसोखौ बोरैबा मोनबाय थादों आरोना जोङो फार्स्टआवबो नार्भास जानानै सोंहैखादोंमोन आरो सेकेन्ड बार बिदि फैबावबाय जेनेबा 10,000 जानायखौ जेनेबा उनावहाय खमायगोन होनदों ओमफ्राय बेसे खमायनो 2,000-3,000ल'सो खमायगोन ना बेबायदि खालामनाङामोन गभर्नमेन्टआ माबाफोरनिफ्राय सोबख'नायसो पाब्लिकफोरनिफ्राय सोबख'नायसो एसेथ' कनसिडार होजायोमोन आगोलनि गभर्नमेन्टआनो सरकारानो मोजांमोन दानिया एकदम बेहुदा बिराद गाज्रि बिराद माने जानला मोनला रुल्स बानायगासिनो थायो रुल्सआ ओमफ्राय जों पाब्लिकफ्रा जाम्बि जाम्बा नालाय फल' खालामबाय था गावसिनि माबाखौ जों पाब्लिकफोरनि जेबो सुबिदा गैला जों पाब्लिकफोरनि थाखाय जेबो फ्रिदम गैला जों पाब्लिकफोरनि थाखाय
गावसोर गभर्नमेन्ट पुलिस सोरबा सोरबा बिदि बिस्रासो मालाय अफिसार MLA फोरनि बिसिनि फिसाफोरखौलाय माथो हमानो बिसिनि फिसाफोरखौलाय माथो हमा बिसिनि फिसाफोरा माथो मालाय पुलिसफ्रानो खिथु खिथु थाबाय नालाय बिसिनि फिसाफोरखौ माथो हमा जोंखौलाय माथो हमो आरो नै हेलमेटनि सायाव बुंसां ड्राइभिं लाइसेन्सआ न'खराव साब्रै दं साब्रैनिबो गंसे गंसे ओरैनो हेलमेटखौ नाङाबाबो बायनानै दोनगोन नामा गोदाव सोराव हेलमेटआ बिसोरो बुङो हेलमेटआ नोंखौहाय एक्सिडेन्ट जानायाव नोंनि खर'आव जेबो आघात जायैनि थाखाय बेखौ हमनाय जायो ओमफ्राय बेखौ बिदि बुजायनानै हरबानो जायो ओमफ्राय बेखौ हमाबादि बिसोरो फैसासो लायो फाइनसो लायो मा जाखो बियो हेलमेटखौ हमाबा नोंसोरो एक्सिडेन्ट जानायाव नोंसोरनि खर'आव दुखु मोनबा नोंसोर थैगोन मागोन बिदि होनबानो जायो बिदि बुजायबा हरबानो जायो स' बिसोरो मा खालामो फैसासो लायो हेलमेट गैयाबाथाय फैसासो लायो बे थाखा जानाय नङाबा माथो इमान थाखा मोनो पुलिसफ्राबो गभर्नमेन्टफ्राबो रुल्सखौ एथबां बेबायदिसो खालामनो नाङामोन स' आङो बिराद दुखु मोनदों नै ओमफ्राय बे मैयाहाय दतमायाव हमजानायाबो क'क्राझारनि ट्राफिक पुलिसानोमोन मेसेजावबो फैदों थेंक इउ क'क्राझार थाना ट्राफिक पुलिस बिदि होननानै हरदों ओमफ्राय मोननैबो बे एखेयानो हमदों एखे पुलिसफ्रानो हमदों स' आं बै मोनसे माबाखौ दाख्लि गौराङाव हमजानायखौ खोन्थाबाय थेवबो बे सोलिबावानो मा जाखो बियो बिराद दुखु मोनदों आं गाइस नोंथांमोनहाबो साननो हागौ जे नोंसिनाबो बेबायदि आरो सोरबा मानसि साननो हागौ दे लोगोफोर बिदिखौ मानो हरदों ओमफ्राय ओरैनो लानानै बेखौ गारनो नाङा मालाबा बियो नोंनि न'आवहाय नटिस सहैगोन ओमफ्राय नोंसिनि न'आवहाय पुलिसफोरनिफ्राय नटिस सहैगोन ओमफ्राय बे लेखाखौ गारोबा नोंसोरो आरो माबा जाबावगोन आरो बे लेखाखौ गारनो नाङा ओमफ्राय मोजाङै फराय ओमफ्राय बे लेखाखौ गारलाबायनो नाङा आरोना जेनेबा स्टुडेन्टफोर सोरबा मोनदोंबा सेंग्रा उन्दैफ्रा मोनदोंबा गथ' उन्दैफोर मोनदोंबा गारि सालायनानै बिदि मोनदोंबा बेखौ गारलाबायनो नाङा मानो होनोबा बेखौ गारोब्ला बै नटिस हरनाय टाइमाव बेखौ देखायनांगोन ना नङाबाथ' नोंसोरो आरो बारासिन माबा दस्रासो जाबावगोन आरो आयना ओंखायनो नोंथांमोनहा बेखौ गारनो नाङा मोजाङै फरायनानै ओमफ्रायो नोंसोरो थानाफ्रावसो दतमायाव हमजादोंबा दतमानि थानायावसो जों क'क्राझाराव हमजादोंबा क'क्राझारनि थानायावसो माने बेखौ नारभास जानो हागौ गिगोन आरो बेखौ गारनो नाङा उनावहाय नोंसोरो सोंबानो जाबाय नटिस फैबा खोन्थाबानो जाबाय जेनेबा नटिस फैबा बेखौ नांगोन होन्दों गारनो नाङानो बेखायनो आङो नोंथांमोनखौ साबधानबो खालामहरनाय जाबाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा बेखौ गारनो नाङा आरोना बे जिनिसखौ गारनो नाङा नङाबाथाय उनावहाय बिसोरो दिगदार खालामबावगोन बेखायनो आं मोननैखौबो बे गारि लेखायावनो दोननोसै गारिफ्राथ' आंना जेबो प्रब्लेम गैया गोदानखासो नालाय बे गारि माबायावनो सोनानै दोननोसै आङो गारि लेखा माबानायाव स' नोंथांमोना बे लेखाखौ गारनो नाङा आरो ओमफ्राय मोजाङै फराय ओमफ्राय नारभास जानो नाङा ओंखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय आरो नारभास जानो नाङा बेखौ दानो होथ'नाङा बोसोरनैनि उनाव होनांगौ होन्दों आरो बिसोरो नटिस सहैबा नोंसिनाव नटिस सहैबावगोन मोनसे नङाबा मेसेज फैगोन नङाबा फन फैगोन ओमफ्राय बेयाव हमनानै नोंसोरखौ कर्टआव बा माबा थानायाव लिंहरबा थांबानो जाबाय ओमफ्राय आंनाबो माला लिंहरगोन मिथिया जों सोंनायावथ' बोसोरनैनि उनावसो होन्दों स' नायनोसै आरो फैसाखौ खम होबानो गगोन होननानै बुंदों बिसोरो नंगौना नङा नायनोसै आरो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन आरो बाय बाय